odebathi foजोंगोन बे हाबायाव बाहागो लानो हानाय मेरुपसोनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि मुस्रि खनेन्द्र बसुमतारी बिथां बाहागो लानो हानाय चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि मुस्रि दिलीप कुमार बसुमतारी बाहागो लानो हानाय चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि नगेन नार्जारी बाहागो लानो हानाय चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि समाचरण औवारी सार गाहाय नेहाथारि बाहागो लानो हानाय मन'रन्जन बसुमतारी बाहागो लानो हानाय चिरां जिल्ला बर' समाजनि मानाव गेदेर आफादगिरि बिदाय गेदेर बिपिन औवारी बाहागो लानो हानाय चिरां जिल्ला एबसुनि बोसोनगिरि मन्त्रि राजकुमार मुसाहारि बाहागो लानो हानाय चिरां जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि सोरांसार बसुमतारी लोगोसे सिमान्त बसुमतारी बाहागो लानो हानाय जोंनि चिरां जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि खनसाय बरगयारी बिदाय गेदेर आरो बाहागो लानो हानाय जोंनि गासैबो चिरां जिल्ला एबसुनि सिङाव थानाय गासैबो दैदेनगिरि बिथांमोन दखरा आफादनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोन लोगोसे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोन फोरोंगिरि बिथांमोन सानसुमै बिथांमोन गासैबो दालाय आफादफोर बाहागो लानो हानाय बिथांमोन आरो गासैबो जोंनि बर'निनो गासैबो बाहागो लानो हानाय फरायसाजों लोगोसे लाइमोन बिथांमोन बे समाव बाहागो लानो हानाय मेडियानि मांग्रां बिथांमोन दानो बे समाव जे गिबि हाबाफारि हिरण्मय खाख्लारि बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय जे हाबाफारि बेखौ बे समाव थोंजोङै मेरि एबसुनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि मुस्रि खनेन्द्र बसुमतारीखौ मावफुंनो खावलायबाय लोगोसे बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय चिरां जिल्ला एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारीखौ खावलायबाय। निजोम गोजाननिफ्राय लालि खाथिनिफ्राय मोनजोबा बे समाव नुजाफैनो हानाय जोंनि मानाव गेदेर दैदेनगिरि बिथांमोनखौबो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय मानगोनां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नगेन नार्जारी आदा लोगोसे जोंनि बाथौ गौथुमनि बे समाव खेबसेयैनो जि हिरण्मय खाख्लारि बिथांनि गोजोन जौमानि थाखाय जे आलारि फोजोंनाय बेखौ बे समाव नुजाफैनो हानाय जोंनि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि बिथांखौ सावजेन थाखाय खावलायबाय। लोगो लोगो नुजाफैनो हानाय गासैबो आलासि बिथांमोनखौ आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय। दखरा आफादफोरनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौबो आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय। चिरां जिल्ला एबसुनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय। आलारि बाथिखौ गासैखौबो सावजेननो खावलायबाय मानो होनोबा जों बेनि उनावनो जोङो रेलवेनि जे हान्जा सुरनाय बेखौ जागायसिगोन।